खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। हेलो फ्रेंड्स, गिबियाव आंनि गिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा जोलुर बादायज्लायनायखौ मोजां मोनो, फुटबल गेलेनायखौ मोजां मोनो, स्पर्ट्सआव इन्ट्रेस्टेड, खेला दुला गेलेनायखौ मोजां मोनो, नोंथांमोना फैगौ सेप्तेम्बर दाननि 4 अक्ट'खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा गामिनि फोथाराव फैनानै नायफैनो हागोन। लोगोसे जोंनि बर' हारिनि एक्ट्रेस समायना रमायना रिंकी ब्रह्मनि महर मुस्रिखौबो नोंथांमोना बेयावहाय नुनो मोनगोन। स' लोगोफोर, जोङो बे 40 रांखौ गियाजासे 40 रुपिसखौ लानानै जोङो बे जोलुर बादायज्लायनायखौ नायफैनो हागोन। लोगोसे नोंथांमोना बे 40 रांजोंनो समायना रमायना रिंकी ब्रह्मनि महर मुस्रिखौबो नुनो मोनगोन। रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा जोलुर बादायज्लायनानै देरहागोन बिथांमोननो नोगोद 50,000 रां लोगोसे 30 इंच ट्रफी होनाय जागोन। आरो जायफ्रा जेनगोन बिथांमोननो नोगोद 30,000 रां 30,000 रुपिस लोगोसे 22 इंचि ट्रफी होनाय जागोन। सोर बे स्पर्ट्सआव बाहागो लागोन, सोर टीमा बबे टीमा सिगां गेलेग्रोगोन बेखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। गेलेनाय जाहैबाय जारागुरि GFB FC भार्सेस रयेल एग्जाम FC। आर्टिस्टआ फैगोन जाहैबाय रिंकी ब्रह्म आरो बिथांजों लोगोसे सानै फैफागोन। इन्टेलेक्चुयेल नेताखौ हांख्रायनाय जादों जाहैबाय बे स्पर्ट्स EM दावबायसा बसुमतारीखौ फार्स्ट अपेनिं माबायावहाय लिंहरनाय जाहैबाय। अब्लाथ' मोजाङानो जागोन जोंनि नुनायाव। फैगौ 4 सेप्तेम्बराव चिरां डिस्ट्रिक्टनि पर्बतजरा फोजौखां क्लाबआ फुटबल टुर्नामेन्ट मेच खुंफुंनो थाखाय हाबाफारि लादों। बै सानखालि बै फुटबल टुर्नामेन्ट मेचखौ बेखेवनो थाखाय आंबो आलासि महरै बाहागो लाहैगोन। बेखायनो नोंथांमोनखौबो बयखौबो लैहोर फैनानै फुटबल मेचखौ नायफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोन्थों। गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय, रोजा साबायखर थाबाय। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान हाबदों नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। जै बर' हारिनि।